हेलो लोगोफोर वेलकाम टू द चैनेल बरो एडुकेशन दिनैनि समा नोंथांमोननि थाखाय जोबोद रंजाथाव आरो जोबोद गोजोनथाव मानोना 2018 मायथाइनि फैयै भेदेनि जोबथि सान आरो लोगोसे 2019 मायथाइनि गाबोन गिबि सान दिनैनि समाव नोंथांमोनखौ जेबो नलेज होनो फैयाखै जेबो गियान होनो फैयाखै जास्ट नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि मुङै गाहाम हामलायनायनि थाखायसो नुजाथिफैदों आरो लोगोसे आंजों लोगोसे दिनै आंनि उन्दैनि लोगोफोर बिथांमोनाबो नोंथांमोनखौ गाहाम हामलायनायनि थाखाय नुजाथिफैदों बिथांमोना जाहैबाय बृन्दाबन सरगियारि हाय लोगोफोर उन्दैनि लोगो बिथाङा जाहैबाय खनजित सरगियारि बिथां बृन्दाबन सरगियारिखौ आङो गोदान बोसोरनि थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ माबायदि बुंनो सानदों माबायदि गाहाम हामलायनो सानदों बिथांखौ आं फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमबाय लोगोफोर आं बारा गोलाव बुंनो सानाखै नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि थाखाय फंनैसो बुंनो नागिरदों दिनै गोजाम बोसोरा 2018 नि गोजाम बोसोरा थांनानै गोदान बोसोरा सफैसिगोन 2019 बिनि थाखायनो नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि थाखाय गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय जासि हरग्रोबाय सिगाङावनो आंनि आइ आफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानाव लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि थाखाय मोजां हामलायनानै फंनैसो बुंदों बेनो जाहैबाय गोजाम बोसोरनि दुखु दाहाखौ गारनानै गोदान बोसोरनि थाखाय मोजां साननानै मोजां हाबा मावलांनो थाखाय नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरो बेनो आंनि बुंनो गोनाङा बिथाङा जोबोद मोजां नोंथांमोनखौ बोसोन होबाय आरो गोजाम गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो लोगोसे बिथां खनजित सरगियारि बिथाङाबो फंनैसो बुंगोन नोंथांमोननि सिगाङाव बुंबानो जाबाय गोदान बोसोरनि मुङै जा बुंनो लागा दंमोन बेखौथ' बिथांमोना बुंखाबायानो आरो बिनि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों दिनैथ' जोंहा 2018 मायथाइया जोबनानै थांबाय गाबोन 2019 मायथाइनि गोदान सान बे सानखौ नोंथांमोना मोजाङै बरायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बेखिनिखौनो बुंबाय बिथाङा जोबोद मोजां दानिया जों बयबो खौसेयै आरो लोगोसे नोंथांमोनाबो हेपि निउ इयार 2019 होननानै बयबो होख्रावनांगोन दानिया फैदो हेपि निउ इयार 2019 जै जाबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ खावलायखायो भिडिअखौ मोजां मोनोबा मा खालामनांगोन लाइक आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर थालांदो मोनसे आरो बेल आइकनखौ थुनो